Hey guys, welcome back my YouTube channel. आसा खालामो गासिबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ लोगोफोर गिबियावनो लोगोफोर क्रिसमासनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय हेपि क्रिसमास ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबावबाय आरोना गोलावै नङाब्लाबो सुंद'यै स' दिनैबो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै अब्ला लोगोफोर थौदो आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना Uy, paltu, मा खालामदो मा गेलेदो हारि गेलेयो ये जाजोब्बाय सं नैनि मोखांखौ ब्रां-ब्रांनो नै लोगोफोर जोंहा लाइ अनला जालायनोसै मैगं लेमदो नामा बाबु दा मैगं लेमबाय थान्दा गोजांनाया बारासो मोनबाय मैगंखौ इदि दानो नामा लाइ अनला फाख्रि जानोसै बाबु मा सोर सोर मैगंखौनो इदि दानफ्लेजोब्बाय सुना लाग्रोनोसै हर आरो अबेथिं हा गेलेबाबो जानांगो नै लोगोफोर अमा बेदर आरोना ओमफ्राय आं अमा बेदरखौ रुग्रोना लानोसै नै लोगोफोर नैबे अनलानि माइरं आरोना सोमनानै दोनदो गोदौबाय अनलानि माइरंखौबो सुखांखाबाय दाना देना लानोसै ओमफ्राय नै लोगोफोर आङो अरावहाय अनलानि लाइ मैगंखौहाय जानग्रोबाय आरोना खारै होनोसै संख्रि होबाय नै लोगोफोर लाइया रेबबाय आरोना आं दै होनोसै सारायसे होखाबाय लोगोफोर अनलायाव गोबां नांखागोन नालाय गोदौबाय थानोसै आरोना ओमफ्राय नै अनखौबो देखांखाबाय देखाना लाखाबाय ओमफ्राय आं दायो बानलु सामब्राम मस्ला मस्लि देखाना लानोसै होखाबाय ओमफ्राय नै बानलु सामब्राम जिरा मस्ला देखाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो अनलाया गोदौथ'वाखैनो ओमफ्राय बेदरखौहाय गेसाव एवगोन ओमफ्राय नै ओंखामाबो मोनसिगोन गाबसिगोन सिटिया बेदराव होनो आलु हाना लानोसै आं रेडि जाखाजोब्बाय हाग्रोनोसै आं बेदराव आलु होफानो जा दिनै माराबो नाबाय आरोना लोगोफोर जोबथा मारा दिनैनिफ्राय मारा नानायाबो जोबसिगोन जोंहाना लास्ट जाबाय आरोना फोथाराव रावहाबो गैथारला लोगोफोर
जोंहाल'सैमोन दिनै नाबाय आरोना नाहैदों फोथाराव दुब्लियाव जानानै गदाय जादों मोजुला उननिफ्राय गदाय जादों दै लोमनानै गदाय जादों दै लोमनानै मोजां जायाखै बेफोर आलु बेदर सब फ्राय जाखाजोब्बाय आं पियाज आलु बेदरबो खनसेनो खाबाय आरोना बेदरखौ सामब्रामाबो खाबाय दायो एवनानै खालामो सामब्रामाबो बेदर आलु होनोसै मस्ला-मस्लि होनायखौ होनोसै बेथिंजाय नै अनलायाबो गोदौबाय मोनसे अराव मोनसे गेसाव संबाय आरोना लोगोफोर थाब जानाय बायदि अनलायाबो गोदौबाय आरोना एवनानैसै आं थाव होबाय लोगोफोर बिदिनो आरोना लोगोफोर पुरा बरिं मोनदों आरोना बोथोराबो खुवा खोबनायदो सान्दुंबो गैदो गोजांनायदो खावसें सें मोनदो एकदम बालुलु बोथोरखौनो गोदौबाय आलुआबो मोनखाबाय बेखौ आंनि एवफ्रामनाय जाबाय आरोना दाना आं दै होनोसै बारा दै होला आङो मोनफ्रामखाबाय नालाय आं दायो अनखौहाय होनोसै आरोना अनला फाख्रि आंहा अनलाखौ एख' गैयाब्लाबो गोथाव मोनजायो आरोना लोगोफोर अनला फाख्रिखौ लोगोफोर अनलायाथ' मोनबायानो आरोना बेदराबो मोनबाय आरोना लोगोफोर दैया रानबाय फिसा फिसा जाजोब्बाय
Ini लोगोफोर दुन्दिया होबाय मोनबाय खांनोसै आरोना संख्रिफोरबो नांखाजोब्बाय देन्जार संखादों मालाया अनलाखौ दाउ बेदरजों अमा बेदरजों संना दोनसै आं माला अनला गोजा बेदरखौ एवबाय Aku tuh masih sih. Hah? Kalau gue tang? Miramis kejalan gak nala keper. Marden sarang kisong katang dini onla geza, baik. Onla geza miramis somber na. Oma bedor berase, oma bedor kyo baisang ya. Paling pada daun susungnya, bayang dini ada onla geza susung balik keper. Ini kau nak karena. Thế là sẽ leo một thằng cơ bác. Nơi ba bè tham gia đến bây giờ phải được. Ôi, oma bên đồ đường tham gia nữa. Liều anh nhà số là cái liều khana đã speed được hả? Cứ ra khai à. Chị ô bộ cái liều này rộ số tham gia nữa. Halo, bang ke sini. Halo, ya lalu ke. Anu gunung sih dengar kok. Oh, lalu ke. Yêu ác hết sụt. Lần cái làm bé lấy. Ăn làm bé. Rồi. Mình mơ đầm này nè nha. Udah mau kesana. Mơ đầm mana cái sao tin nhỉ mà sang đây rồi. Para mình xem kìa. Mua đồng mua nè. Nó hụt rồi. Mơ đầm. Chà. Rồi bây giờ. Alu nang go alu. Hết lấy chưa? Sao vậy? Rồi. Để khát bố, khát ra đi. Để ra. Chưa. Để ra đi. लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्था हरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो आरोना लोगोफोर अब्ला आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन तब तक के लिए बाय बाय टेक केयार